खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं बावनो हायाखै अनजालि। खन्थाइखौ लिरदों बिन'द रामसियारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। नोंखौ आं मा बिखाजों बावगारलांनो, नोंखौ आं मा गोसोजों नागारलांनो अनजालि। हाबा जादोंब्लाबो आं नोंखौनो अनजालि। आंनि गोसो आयनायाव नुजाथिफैसै दासिमबो साया माया नों अनजालिया। गोसोआव दंसै दाबो फारि फारि जों सानैनि थार मोजां मोनलायबोनाय। नाथाय अनजालि, गारबोनाय बै समफोरखौ गोरबो बिखायाव जाखांफैसै दाबो जों सानैनि मोजां मोनलायनायाव। सान अखाफोरखौ साखि दोनना लानाय समायखिराफोरखौ खामग्लिहोसै आंनि गोरबो बिखा दासिमबो नों मोजां मोननायनि गोदै फिथाइ महरै। नाथाय गोसो गोरबो आंनि, नों आंखौ नेवसिलांनायनि जाहोनाव जानांबाय आं हर सान उन्दुलांनो हायै साजा मोननांबाय अनजालि। आंनि थाइनै मेगनाव फोरमायस'हायै हांमा हांसा होलांबाय नों सनाया आंनि गोसो गोरबोआव लोरबां खालामलांबाय दिनै। आंनि थांना थानायनि राहा लामाखौ आंनि जिउ हान्थिनाय लामायाव आरोबाव सुजानानै गसंथेनो नांला। फोरमायस'हाला हमदांस'मोनला आं गावखौनो गाव दिनै अनजालि। गासैबो सान हर समानैनो आंनि जिउआव दिनै। ओइ अनजालि, आंनि जिउ लामा हान्थिलांनायाव दिनै लोगो गैयैनि गोदान लामायाव हान्थिना दङ। बेफोरखौबो नों अनजालिनो फोरमायहरनो राहा गोथे जानांबाय दिनै। थादो अनजालि, नों थाहैदो सना, आंखौ बावगारनानै थाहैदो। बै जोहोलावनि अननायाव आंखौ बावगारना थाहैदो सना। नोंनि खुसियानो आंनिबो खुसि, अरायबो नोंल' गोजोनै था। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों।